बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा हाबा आरो गोथार जुलि जायखौ बुङो हाबा आं नैबेयावनो दंफैयो माने दैज्लां बोथोर दै ओरैबायदि अखा नाथाय माथो खालामनो आरो सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनाय दैज्लां बोथोरावबाबो थारमाने बिथांमोना लानानै फैबाय आरो दाथ' हाबा होआबा जाया बेनिखायनो दिनैनि तारिखखौ थिग खालामदोंमोन आजि मास मोनसेनि सिगां खिन्थु रावबोथ' मिथिया अखा हागोन होननानै दिनै खिन्थु बिराद अखा आरोना उफाय गैया अखानि गेजेरावबाबो हाबाखौ खालामनो गोनां जाबाय आरो दिन थि खालामखानाय हिसाबै फासयनोबो हाला मानोबो हाला बोथोरा गाज्रिबाबो बिथांमोननि हाबाखौ दिनै खालामना होनाय जासिगोन आरो ना लोगोफोर दे लोगोफोर नायलांबाय था आङो सिङाव एसे हाबलांनोसै नैबेयाव हाबाया सोरनि आङो बेखौ एसे दिन्थिनोसै नैबेयाव नामखौ नायना लादो आरो ना वेलकाम टु वेडिं अफ बिग्राय उइथ रंजालि बिथांमोननि हाबा जागोन आरोना दिनै बेयाव गामिया जाहैबाय जोंहा बेयो गेलागाव गेलागाव फेट'बारि गामियाव जागोन बे हाबाया बेनिफ्राय आङो सिंनि नुथायखौ एसे दिन्थिलांनोसै जोंहा माबायदि हाबा जायो बेखौ एसे दिन्थिलांगोन आरो नोंथांमोननो माने बे हाबाया जाहैबाय हिन्दु नेमाव जागोन दे माने बिबार बाथौ नङा हिन्दुब्लाबो बिथांमोना बोलि बाथौ आरोना नैबिदि लामायाव गय जरा फाथै जरा आरो मा नियम दङ आंबो मोजां मिथिजोबला अब्लाबो दिन्थिलांनोसै सिङाव एसे हाबलांनोसै आरोना जा सिङाव हाबानि हाबाफारिया जाबाय थादों लाहार फाहार खालामबाय थादों दासिमबो हाबा दाननाय जाथ'वाखै दायो टाइमा 11ता जाबाय आरोना अखायाथ' ओरैबायदि डिस्टार्ब होबाय माथो खालामनो आरोना बेथिं एसे दिन्थिलांनोसै नैथिं जा हाबाया लाहार फाहार खालामगासिनो दानबाय नामा हाबा दानसिगोन नै बिथिंनो एसे सिङाव हाबबोबाय आंबो एसे दिन्थिनोसै आरोना माबायदि हाबा जायो बेयाव एसे हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानानै नुबाय दा लोगो नायना लादो सिनायना लादो नामखौथ' आङो सिगाङाव दिन्थिबोखाबाय ओमफ्राय जोंहा बे हाबाया जागोन बोलि बाथौनि नेमाव जागोन आरो बोलि बाथौनि हाबाखौ आङो नोंथांमोननो दिन्थिफेराखैमोन आंनि चेनेलनि गेजेरजों आङो दिनै दिन्थिलांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादों नैबे बिथाङा जाहैबाय हाबा दानग्रा फाद्रि होनना बुंनांसिगोन आरोना दौरि सोरना बुंगोन ना मा होनना बुङोथाय जोंनियाबाथ' फाद्रि होनना बुङो आरोना होगासिदोंसो माथो दासो नायसनदों थिगानो माने नियमा बर'आवनो गोबां गुबुन गुबुन नेम दङ आरोना लोगोफोर मा होनना बुङो ब्रह्मनिया गुबुन जायो बिबार बाथौनिया गुबुन जायो बोलि बाथौनि नेमा गुबुन जायो आरो बिदिनो जोंहा बर'नि गेजेराव आरो माखासे जोंहा खृष्टियान धोरोमफोर लानाय दङ खृष्टियान धोरोमफोरनिया गुबुन जायो बेबायदि आरो खिन्थु जोङो गासिबो बर'आनो दै गुबुन बुजिनाङा धोरोमा गुबुन गुबुनब्लाबो आरो जोंहा नैबेथिं जिरायनाय नुदों नैबे बिथांमोना जाहैबाय आलासि जोंहा खैना लागोनिफ्राय सफैनो हानाय आरोना बिथांमोना गोथार जुलि गोथार फुंबिलि समाव नुजाथि फैनो हानाय जोंनि गामि आफादनिनो आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो गासै जोंनि गामि आफादनि सोद्रोमा आरो रायजो बिथांमोन गासैबो गिबियावनो अननाय सिबिनाय बावहरनाय हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव बाहागो लानाय जोंनि गामि आफादनिनो मानगोनां दौरि आफादगिरि आरो बर' दौरि बिथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे
बेराथि बिथांखिमोन बे समाव आरो लोगोसेयैनो दिनैनि बे गोथार फुंबिलि समाव माने आलासिफोरखौ सिनाखि लादों आरो दायो लोगोफोर। माने जायहा हिन्जाव गोदाननि गार्जेन जानानै फैदों बिथांखौ माने न'खरनिफ्राय गांसे फालिजों मान बावदों आरो ने। लोगोसे बिमायंमोननोबो मान बावखाना खावलायनाय समखौ बारहोनाय जासिगोन। बेनिखायनो बारथनि सिगां जों हाबानि हाबाफारिखौ लायो। गोलाव खालामालासिनो आं गुसुङैनो सुंद'यैनो बे समाव डिटेन्स होनो सानबाय। जोंहा दिनैनि बे गोथार जुलिखौ मावफुंनो जोंनिनो बोसोनगिरि गामिनि बोसोनगिरि लोगोसेयै सोरजिगिरि आफा बोराइ बाथौनि गाहाय लानानै सोरजिगिरि आफा बोराइ बाथौनि जय जादों। दिनै मानाव गेदेर मानगोनां गेलागाव गामिनि मानाव गेदेर मुस्रि गंगा स्वर्गियारि आरो बिथांनि बिसि सुषमा रुक्मिनि स्वर्गियारिनि न' सिथ्लायाव दिनैनि बे गोथार बुधबार फुंबिलि समाव नुजाथिनो हानाय जोंनि गामियाव थाबैनो आफादगिरिजों लोगोसे नुजाथियो। आरो लोगोसे जोंनि गामिनिनो रायजो राजा आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोन लोगोसे दिनैनि बे न'खरजों दिनैनि बे जुलिनि समाव हांख्रायनानै लेंहरजानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय सफैनो हानाय मानगोनां गेदेमा आलासि बिथांमोन लोगोसे दिनैनि बे गोथार जुलिखौ जानो होननानै बे हाबानि मन्दपाव जिरायनाय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान आरो लोगोसे बिथांमोनजों दिनैनि बे जुलिनि समाव बारलाम्फा आरो बारदै हिसाबै जिरायफानाय बिथां आरो बिथांखि लोगोसे बिथांमोननि गोरबोआव जोनोम मोननाय फिसाज्ला गिबि बिग्रायसिं स्वर्गियारि लोगोसे खाथा गामिनि मानाव गेदेर सनजय रन्जय ब्रह्म आरो बिथांनिनो औवाखौथ' आङो लाखांबाय। ओमफ्राय दायो एसे संनायथिं थांसै आरो ने लोगोफोर। एसे संनायखौ दिन्थिनोसै। जा बिथिं हाबाया जाहांबाय थादों। बेनिफ्राय जायगाखौ नायदो नै लोगोफोर माबायदि अबस्था। बेयाव माबायदि आलासिफोरखौ ओंखाम जाहोगोन नैबे साननो गोनां जानानै दङ आरोना। जोंहा नै बिथिं जाहैबाय संनाय खावनाया लाहार फाहार जागासिनो दङ। बिथिं नै संनाय खावनायनि लाहार फाहारखौ एसे दिन्थिलांसै लोगोफोर नोंथांमोननो। जा नै बिथिं नायदो होगासिनो मावग्राफ्रा। नै बिथिं जाहैबाय ओंखामनि दै नैबे। आरो नोंलाय बेयावलाय माथो मोनबाय थाखो? थांदो जोंहा थाबाबो ना थानांगोन ना नोंबोथ' न'। बे पार्टआ जाहैबाय जानाय लोंनायनि दै लोगोफोर। बिथिंथ' हाबानि माबाखौ देखायखाबाय आं नोंथांमोननो। ओमफ्राय जोंहा नै बिथिं सबजि होगासिनो। बेनिफ्राय आरो बिथिं बेदर बर'नि हाबा होनना बुंबाथ' मिथिखायो बेदरानो मेन होनना मिथियो आरो बेयाव आरो बेदर होनना बुङोब्ला मा बेदर थागोन? अमा बेदर। बरिया स्पेसियेल गोथाव गोथाव लकेल अमा लुबैनो हादों लोगोफोर। आरो जानो गोसोबा फैनो हागोन नोंथांमोनाबो। जा नै बिदिनो गामब्रा बाबा संगासिनो
गासिनो आच्छा ओमफ्राय आइटेमा मा मा जागोन अमा जायैनिया ना नामा लकेल दाउ आच्छा थिग दङ अमा ना दाउ थागोन आरो एभेलेबेल आरो ना गासिबो थिग दङ बे जाहैबाय अमानि स्पेसियेल बुस्थु दै बेयो अमानि स्पेसियेल औ बिसोरो एसे दैज्लां ना अखा बोथोर एसे खस्थ' जादों खस्थ'आथ' आरो माथो खालामनो न आरो जों गाबोन बेलागाव ना औ बिराद हाब्रु जायो नामा जेरै ओरै न एसे अखा हाबानो गेल गेल उफाय गैया लुथुर फुथुर मोसानांगोन दायो हाबा जाखांनानै मोनायाव नामा बिराद खुसिथारना मानसियाथ' ज' खाबायसो नामा जायाखैलै लोङाखै माथो साइसखौलाय बोरैबा नुदों मेगन उदैसोलै हरसे मेगन अमा गोदानाया थिग दङ बिबाजै मोननायनिफ्राय खुसिलै नै जादों एसे जादों लाय मा खबर मा बुंबावनोलै मा जादों बेयावलाय मा जादों हाबा हाबा सोरनि बिहामजो गोदान लाबोदों अबेनिफ्राय लाबोदों बिहामजोखौलाय फाथाखाथानिफ्राय नों बिहामजो जायो ए थिग दङलै मोसागोन ना मोसाया आयंआलाय मोसानो रोङा मोसानांगोन र' हाबायावलाय ना मोसाफेराखै थिग दङलै आयं अखा बोथोरनि हाबा मोजां नांदों ना दा नै बिथिं संनाय खावनाय हाबाफारिया जाबाय थादों बेनिफ्राय आरो बिथिं हाबाया जाबाय थादों आरो जोंहा मावग्राफोरा मावबाय थादों आरो ना नैबेयाव उफाय गैया अखा बोथोरब्लाबो माने हाबाखौ जेब्ला खुंबाय अब्लाथ' मावखानांसिगोन आं दहायनो सिगाङाव बुंबोखाबाय जाहोनखौ लोगोफोर नोंथांमोननो आरो आङो दिनैनि भिडिअखौ आङो गोबाव खालामला बेसेबांखिनियावनो दोननोसै आरो जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामगोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानै जुदि हाबदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन आंबो जे नोंथांमोननि थाखाय बिदि मोजां मोजां भिडिअ लाबोनानै दिन्थिनो हायो आरो जायफोरा नायबाय अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर दे अब्ला नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ आरो लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय आरो दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनबाय गोजोन्थों बाय बाय टाटा